गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। दिनै 21 फेब्रुआरि 2023 BN बड' निउसाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। मैया गसाइगावआव आसामनि दै रैखाथि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया दावबायफैदों। मिथिनाय बादिब्ला मन्थ्रिया गसाइगावआव थानाय मोनसे बोसोरफ्रोमबो खुरखानानै ओनसोलनि गोबां सुबुंफोरखौ जेंनायाव खोख्लैग्रा संकस दैनि खुरखानायखौ नायगिदिंफैयो होननानै मिथिनो मोनो। लोगोसे बिथां मन्थ्रियाबो बे जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांना होगोन होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होयो। आसामाव हिटलारनि बादि राजरायजो खुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ बुंदों। आसाम जातीय परिषद राजखान्थि दोलोनि सासे जइन्ट सेक्रेटारि कास्टम बसुमतारिया। बिथाङा आथिखाल आसामाव सोलिबाय थानाय बायदि बायदि थासारिखौ लानानै मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि थांनाय समाव आसामाव हिमन्त बिश्व शर्माखौ नङा सर्बानन्द सन'वालखौ मोजां मोननानैसो सुबुंफ्रा BJPनो भट होदोंमोन। नाथाय दायो आसामनि थागिबि सुबुं ट्राइबेल CMखौ बोखारनानै गाव CM जाबाय होनना गोख्रों रावजों बुंबावो। लोगोसे बिथां कास्टम बसुमतारिया बुंबावनाय बादिब्ला आसामाव बर', राभा आरो टिवाफोरखौ आसामनि थागिबि होनना बुंदोंमोन। नाथाय दायो थागिबि सुबुंफोरखौनो होखारबाय आरो न' बां गैजायै, जानाय लोंनाय गैजायै आरो उन्दैफोरनि संबिजिरारि होखानाय लेखा सोलोंनायनि गुदि मोनथायखौबो सेनानै लाबाय बुंबावो। मख'जाथावदि BJPजों जाय जाय ओनसोलारि राजखान्थि हान्जाफोरा लोगोसे जुथाइ सरखार खुंदों गासैखौबो दंस' खालामजोब्बाय। बेनिखायनो दायो BTC एबा BTRखौ बर'फोर एबा गावसोरखौनो उदाङै खुंनो हगारना होनांगौ होननाबो खावलायबावो। लोगोसे डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जेखौ गोसो बेखौनो खालामो, बिथाङा हिटलारनि सरखार खुंदों होनना गोख्रों रावजों खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायबावो। मोनसे गोजोनथाव खौरां। माहारियारि थाखोनि गेलेनाय बादायलायनायाव सनानि मेडेल देरहादों। सिक्सइड इयुथ गेम डेभेलपमेन्ट एस'सिएशननि 100 मिटार खारनाय बादायलायनायाव उदालगुरि बेरगाव बुदुरा गामिनि मंगल बर'नि फिसाजो रिथुमनि बर'आ सनानि मेडेल देरहानो हादों। दाहार लानानैब्लाबो हेलिकप्टार गाखोनानै दिन्थिगोन, बिसायख'थियाव देरहागोन, जिंगा सिनो नाङा बे खोथाखौ बुंथिबावदों हाग्रामा महिलारि। बिथाङा मख'नो गोनांदि उदालगुरियाव BPF दोलोनि सावराय मेल जादोंमोन, जेराव बाहागो लादों BPF दोलोनि दैदेनगिरि आरो BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि। बिथाङा 2024 मायथाइयाव MP बिसायख'थि जागोन। बेनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों दि बिसायख'थियाव देरहागोन, जिंगा सिनो नाङा, दाहार लानानैब्लाबो हेलिकप्टार गाखोनानै दिन्थिगोन। हेलिकप्टार सालायग्राफोरजों गोबां सिनायलायनाय दंखायो होननानैबो बिथाङा फोरमायथिदों आरो सरकाराव गैयाब्लाबो MP बिसायख'थियाव हेलिकप्टार गाखोनानै दिन्थिगोन। प्रमद बर'आ रां गैयाखौ दासान होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिया फोरमायथिबावदों दि बिथाङा सोनाब बंग'नि सिलिगुरियावसो दंमोन, बेयाव थाया, अदेबानि गावनि जायगायाव थाया, मानोना पुलिसआ हमो। बेंगलाव खारनानै थायोब्लानो रैखा मोननो हायोब्ला बेनिखायनो बेंगलावनो थाहैयोमोन होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि BPF दोलोआ दा मित्रजुथ आरो महाजुथजोंबो गैया, एलायन्सआव गैया, बेनिखायनो MP बिसायख'थिखौ BPFआ हारसिङैनो गेलेगोन। बेनि अनगायैबो जौगालु बिथांखिफोरनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों दि 15 बोसोराव BPF दोलोआ गोबां खामानि मावदों, नाथाय BPF आरो UPPL दोलोनि खामानि मावनायनि आदबा गुबुन गुबुन आरो UPPL दोलोआ बेबादि आदबजों खामानि मावोब्ला 2025 मायथाइयाव देरहानाय नङा। 100% BPF दोलोआनो देरहागोन होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। लोगोसे BTC गोरोबथानि दफाफोरा फ्राय गासिबो मावफुंजाजोब्बाय। एयारपर्ट लाबोनायनि खोथा दंमोन, बे लेखायै रुपसि एयारपर्टखौ लाबोनो हाबाय। बेनि अनगायैबो इन्डो-भुटान नेशनेल हाइवेआ गोरोबथायाव गैयाब्लाबो सावरायनानै भारत सरकारा राजि जादों। बेनि थाखाय सार्भे खालामनायाबो जोब्बाय, खालि फाइनालल' जायाखै आरो क'क्राझारनिफ्राय गेलेमफुआव रेल लामा बानायनायाबो अटल बिहारी वाजपेयी बिथाङा भारतनि गाहाय मन्थ्रि थानाय समावनो सावरायनाय जादोंमोन आरो बे लेखायैनो खामानिया जादों। थांनाय 15 बोसोराव मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेज, CIT,
बेफोरनि अनगायैबो लामानिफ्राय लानानै बुंनानै फोजोबनो हायै खामानिफोरखौ मावनाय जादों होननानै फोरमायदों हाग्रामा महिलारिया। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।